ओइ दाख्लै गसाइगाव खारनाया नै दिनै फाथैलाय बिसिबाय पकटपारा ना मा होनो गामिया पकटपारा उदालगुरि पकटपारा मैया हरनि गाथियाव फैदोंनो हौवाजों दोनबोजादोंनो ओमफ्राय दिनै लाखिला खनथाम जाबाय बियो खारनाया खनथाम फाथैलाय बिसिबाय दिनैनो फाथैलाय बिसिबाय फार्स्ट टाइम नुबाय आं जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनथाम जाथाय नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखायो जोंनि दा बर' समाजाव मा जाफ्लेबाय दं जोंनि बर'फोरजों दा मा सोलिबाय दं मा जाबाय दं नोंथांमोनाथ' अलरेडि मिन्थिखायो नुबाय दंखायो। फार्स्टआवनो जादों दा नोंथांमोनाथ' दाखालि थांनाय मंगलबाराव मानो होनबा सुसमिता बसुमतारीखौ सासे हारसा सेंग्राया रुमाव बुथारनानै दोननाय बे निउसखौ गोबाङानो खोनाबाय थाखादों माने आरो नुबायबो दंखायो। दा थिग दा जोंनि बर' गोबां लाइमोन सिख्लाफोराबो दासिमबो माने गुबुन हारिजों गोसथोलायनाय दाबो बिराद दङ आरोना सिगांनिफ्रायनो जाफ्लेबाय थानाय नुखादों बेफोरबायदि गुबुन सेंग्राजों गोसथोलायनानै बुथारजानाय गुबुन हौवाजों हाबा जानानै बुथारजानाय बेफोरबायदि खोनानानैबो गिया आरोना जोंनि बर' सिख्लाफ्रा। ओमफ्राय दा सेकेन्ड आपडेटआ जाहैबाय हाबा जाखानाय हिनजावफोर खारनाय माने बियो कमन जाजोब्बाय आरोना हाबा जानाय बुथारजानाय आरो फाथैलाय बिसिनाय बे मोनथामा आरोना दा गोबाङानो जोंनि बर' हिनजावफोर हाबा जाखानाय खारनाय खोनाबाय थायो जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो जानांगौ आरो बांसिनानो मानो होनोबा ससियेल मिडियानि गेजेरजों नुवादै मानो होनोबा सिरि सिरि थायो खायसेया माने खारबाबो सिरि सिरि थायो दाखालिबो खोनानो मोन्दों आरो जोंनि खाथि खालानिबो जों खोनाबाय थायो आरोना होमबाबो ससियेल मिडियायाव होआ मोनसे आपडेटआ जाहैबाय फाथैलाय बिसिलाय आरोना दिनैनि आपडेटआ नोंथांमोनाथ' अलरेडि थाम्बनेलावबो नुखादों आरो बे दा सुसमिता बसुमतारीखौ बुथारनाय बिनिबो थाम्बनेल नुदों। दा जिखुनु नोंथांमोना नैबे फाथैलाय बिसिलाय भिडिअखौ फुल लाबानो जाबाय मानो होनोबा बे हिनजावा जाहैदों अदालगुरिनि होननानै बुंदों आरोना नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो। जानो हागौ सुसमिता बसुमतारीया गुबुन हौवाजों जुदि मोजां मोनलायोबा बेफोरबायदि जानाय नङामोनबो जानो हागौ आरोना ओमफ्राय जाय फाथैलाय बिसिनाय बेबो दा गुबुनजों जुदि हाबा जानानै जुदि बेफोरबायदि फाथैलाय बिसिदोंबा जानो हागौ बिनि जिउआनो फोजोबजाबायमोनबो खोमा बेफोरबायदि जानो हागौ आरोना दा जोंनि बर'फोराथ' बांसिनानो बेफोरबायदि गावनि हिनजावखौ बुथारनाय माब्लाबाबो खोनाफेराखै। फार्स्टआवनो बिदिबा नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो आपडेटखौ नायनानै लाग्रोनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। खेबनांगौ पकटपारा ना मा होनो गामिया पकटपारा उदालगुरि पकटपारा ओइ दाख्लै गसाइगाव खारनाया नै दिनै फाथैलाय बिसिबाय नै मैया हरनि गाथियाव फैदोंनो हौवाजों दोनबोजादोंनो ओमफ्राय दिनै लाखिला खनथाम जाबाय बियो खारनाया खनथाम खनथाम जाबाय एबारजों फाथैलाय बिसिबाय दिनैनो फाथैलाय बिसिबाय फार्स्ट टाइम नुबाय आं होनांगौलाय जाबासो खानायखौ लान्थ'सो सुनांगौमोन खानायखौ लान्थ'सो सुनांगौमोन बिनिखौ खानायखौ जोङो सारनांगौ नै थांसिगोन नै गोजान गोजान थांबाय मोखां होआ जोङो उदालगुरिनि हिन्जावा उदालगुरिनि एथ' मोजां न' एथ' मोजां गामि एथ' मोजां संसार थेवबाबो फसायबावा हिन्जावा खनथाम जाबाय बियो खारनाया खनथाम Gila-gila-gila,
Đang báo thì không thôi mua rằng ngủ hôm nay lại quay chỉมึงข้างเงาจังเลยไม่ชวนนะผมพี่นะทำไม่ใช่ไม่เชื่ออะไรดีUdalguri ni jawab Udalguri niค่ะที่หนุ่มใจเนี่ยIto mozang mo, ito mozang gami, ito mozang sungsar. Coba po say bawan jowa. Đang báo thì không thôi mua rằng ngủ hôm nay lại quay chỉ लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ बहानिफ्राय नायो कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो दाथ' गोबाङानो मिथिखायो ससियेल मिडियानि गेजेरैबो नुबाय थाखायो आरो खावसेखौ ससियेल मिडियानि गेजेरै नुवा मानो होनोबा जोंनि बर'फोर हाबा जाखानाय बिसोरसो बांसिन सेंग्राजों खारबाय दङ आरोना माने हाबा जाखानाय गुबुन हारसा बेफोरबायदिजों खारबाय दङ दा जेरै सुस्मिता बसुमतारीखौ सासे हारसा सेंग्राया रुमाव बुथारनानै दोनदों सिख्लाफोरखौ गोबां समनिफ्रायनो बेफोरबायदि बुथारनाय खोनाबोबाय दंखायो हाबा जाखानायफोरखौ बुथारनाय खोनाबोबाय दंखायो बेफोरबायदिखौ नुनानैबो जोंनि बर' दा सानैसो हिनजावफोरा बुजिया आरो गिया आरोना दा थिग बेफोरबायदिनो जाबाय दङ थेवबो माने गिनो गैया आरोना जोंनि बर'फोरा बर' सेंग्राजोंनो हाबा जानो नागारै गुबुन हौवाजों हाबा जानानै गावनि जिउखौ फोजोबजानाया बेसे गिदिर दुखु बिमा बिफाखौ बेसे गिदिर दुखु होलाङो बेखौ सानना नायनांगौ आरोना जोंनि बर' सिख्लाफ्रा दा बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेटआ नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों अननानै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय